ओइ लोगोफोर एबार गोदान बोसोरनि खानाखौ अबाव जागोनब्रा खाना जानांगौमोन ना जोंनिया जानांगौमोनथ' अबाव जागोन जानायानो ओइ दैमा सेराव जानोसै नामा जायो जेरावबो बक्स भारा खालामना लानांगौमोन ना लाबगोनब्रा मार गोदोर गोदोर लाबखानांगोनलै DJ लानांगोन DJ ओइ ओजों फै हाब नोंसोर बेयावसो दङ आंनो नागिरदोंब्रा बै गामियाव थांनो नागिरदोंमोन आं माथो खालामनो ओरैनो बेरायलावा आंनो गोदाव सोराव एबारलाय गोदान बोसोराव खाना जागोन ना जायाब्रा एथ' बावगारनासो दोङो नंगौ नों थिगखौनो बुंदों जानांगौ बे दैमा सेरावनो जागोन जोंनिया जानांगोन बेयावनो जानांगोन फैसाखौलाय बेसेबांसो खांनांगोनब्रा खाफायाव 500 करे लाबबानो जागोन जाथारबाय दे जागोन दे गाबोन मथा मथि फुंनि 8 बाजिसोआवनो बेयाव फैना थाबानो जाबाय नोंसोरो आं फैगोन 500 लाबो दे जागोन दे ओइ नोंसोर थाथ'दै आं गामियाव दसे बेरायना फैनि दे गाबोन आरो जागोन दे माइबासो जा लांफ्लाबाय जोंखौ बेसे मनि मोनगोन दा 500 गानि माइ फानदोंबोथ' माइ गैया न'थ' बिबाबोथ' मोनखायानो माइबा मोनसे खालामनांगोन आंनिया दंखायोलै नोंसिनियासो जि खाव गाबोन माइबा मोनसे खालामहैथारनांगोन माबा जानाय नङा खालामथारनांगोन हांसो हाब नोंस' सोरदोथ' जानो नोंलाय सावग्रुनो मोनलायनाय हाब आंखौसो बुंदो नोंलाय सोरदो जानाय होद बेफोरखौ दोनदो फैसायालाय मोनदों ना मोनाखै गैया मोनासै हाब दालाय मा खालामनो जेबो खालामनो हालालै बे सनन सिथु थु हांसो पासस' 1000 ओइ 2000 जाबाय ओइ मानाव सौग्राब्रा बिसोरलाय सौफैसिगोन खोमा दे बिसोरलाय खाना जागोन ना जालाब्रा माथो दाबो सौफैयाखै नै बिसोर सौफैबाय सानजौलाय लांबाय दासो मोनफैदो सालाफ्रा माथो एफा गोबाव जादों नोंसोरलाय बोरो फैसाया हरदो बाजार खालामहैनांगौ माखार गैयालै मोनबासै आंबा मा जाना फैदो हाब नोंना गैया ओमफ्राय नोंनालाय गैयालै आंहाबो मा बेदरा किल' 250 करे थांनायखाय 4 किल' लाबोनो सानबायमोन जौखौबो 8 खान लायनो सानबायमोन आरो बे 200 रांखौ बानलु संख्रै पियास बायदि आरि बायनो सानदोंमोन नाथाय नोंसोर दिनै आंनि साननायखौ फेलें खालामबाय दालाय माजों गोदान बोसोरनि खाना जाबावनो जोंलाय मोसौ मैसो नामालायसैलाय 500 रांखौनो होनायाखै मैया नोंसोरखौलाय मा बुंदोंमोन आंलाय गैयालै मोनबोथारासै आंबा मोनथारिनि मोसौसो खावनो थांदोंमोन बेयावबो होसो जाना सर जाबाय आंबोथ' दैयाव खासि दाउला दाउसो नागिरनो थांदोंमोन गैया आंबो होसो जाना सर जादो दे नोंनियाव जिखिनि फैसा दं फुवासे बेदर लायना जाफानोसै दे उनाव होगोन दे नोंसोरजोंबो मा जागोन नै आंनाव 10 थाखा दंमोन नै बेखौ लाग्रोदो हर गैयालै माबा मोनसे खालामनांगौ लाबोथारनांगौ फैसाखौ दा जों बेदरखौ खम जानांसिगोन ना साननायफोरानो जायालै
माथो थाइसेसो नै बेखौनो लादो नोङो हर साला बिखिनिजोंलाय मा जाथारनो है नो दस लाना फै आरो नों बेदर लाना फैनो थां माखारै 20 थाखायालाय 20 थाखाखौ थाव संख्रि लाना फै ला थुदो जाबाय आरो मोजां नायना लाबो बेदरा जागोनलै ओइ बिसोर फैगौमानि बनफोरखौ नायग्रा रोङो बिसोर थौ होनबालाय फैदो फै संसारनि मानसिया सैया हाबा मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन ओइ र' नियाथ' बेदरा खमथारलै मोनसे आइडिया बाहायनांगोन मा आइडियालै जोंनिया बिसोरो साइडखि थांबा बेदरखौ जाजोबनांगोन सिरि सिरि जागोन दे थुथु थांसै संसारनि मानसिया सैया हाबा मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो हाब माथो बिसोरलाय मोसानायाव फैसो मिनिना हरनाय सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा नै लाबबाय सनाफोर नै बेदरा पिकनिक जानाय माबाफोर सावदो होद नै जागोनला ओइ जागोन बरिया गोसो दंब्ला सावसै फोरमायलायनि दे माबोरै दे माबारै ओइ सनाफोर हेपि निउ इयार ओइ सनाफोर हेपि निउ इयार सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय लाबो जिगाबफोरा दे माव लाबनाय फायखौ ओइ सनाफोर हेपि निउ इयार ओइ बेदरफोरा गना सुदो ओइ सनाफोर हेपि निउ इयार सनाफोर खाथि खाथि पिकनिक जानाय रायज्लायगौबा मिनि हरनाय हेपि निउ आहा मोदोमबायलै ओइ सनाफोर हेपि निउ इयार ओइ जोंनाथ' बावदोंसो जुमायलायनो होननाया माथो ओइ मा जाबाय नोंलाय आङो ओइ जाना जोबगोन मानोबाय बेदरा ओइ थु संसार जागे साबदे बेदरा दसे दे जागोन दे आबार लाजाबाय मा दाबो सफैलालै बिसोरलाय माथो दाबो सफैलालै गैया
जाजोबसै दे ओइ दि ओइ जालां सिबोलै आंबो जानोसै नामालै जाना बहरलांनोसै हौ दे जादो गोथावथार थौ लबदिसै थौ बैसागु बोथोरा फैमाल बिसोरलाय बोरै मिथिया इसोर महा थांखोबा बेदराबो गैलिया जाजोबलांबाय खोना लिसि माखो जाबावनो जोंलाय दालाय आया माथो गैया आसुरित जानो लुगैसोदोंमोन माथो दरसेबो गालांथाराखै बिमाफोरा जाजोबलांबाय दरसे मोनदो र' मा एसे गोथाव मोनब्रा सालाफोरा मा एसे रायखमलै बिसोरलाय बोरो बिसोर बजा थांखो बैजों थांनो गोनां बिसोरो बैनो खोमा होसो बिसोरखो